जों आथारबला हाथियाव फायसबाय माने यागल साबनले नों दाखलाय आसुरना मुसुं सरकार आंनि बुमु हंखेनि बिटे जमातिया आं ससाइल वार्कार इलेक्शन बाबान इलेक्शन जे पाइले गबान आं बेबसा सुबा सुं के बाकी बान सनाय बाबा अब तो ताकले सरकार न मारु नायता जों तेराव जरा आइ बुरसे गस साजाय दाम तांसि बनानो आं तबावानि मुसुक दं दा बिजेपि न आं बिजेपि बाइबलाय मुसौ आं महाराजाना सापर्ट खानि चंतम तान बिजेपि वो तमा बिजेपि न कप्लाय खायनाय गाव हाको